Hello guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खनसे गासैखौ बरायनाय थाबाय। दिनैहाय जोङो न' लिरनो नागिरदों लोगोफोर मागोनि मुङाव बेखौनो एसे भिडिअ लाबाय। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोंनि न' लिरनायखौ। दायो जों हाखौ फार्स्ट रोगाना लाग्रोनोसै, बेनि उनाव गाग्लिनोसै गोबोरखि लागायनानै ओमफ्राय लिरनोसै आरोना लोगोफोर। नैयावनो हाखौ जावगोन आरोना, नैयावनो जावगोन आरोना लोगोफोर हाखौहाय। हा जावग्रा जायगा गैया नै जोंना, बेयावनो जावो आरोना। दायो जों रोगानोसै, हाखौ रोगानोसै लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर अब्ला भिडिअखौ। बैयाव जावदो नोंहा, ओइ गथ' नै दिनै बैयाव जावहैला नोंहा, बोरैबो होनो मोना नै ओरै जावनो बोरै जागोन दे। सोर खिथिया दने आनैसो दं। आं माथो आनैसोनानै मिथिदों दने langsung baik, ini dulu langsung. Maगeni लोगोफोर मागोनि न' लिरनो नागिरदों। गोबोरखि लांफैबाय जों दायो लोगोफोर, गलियावहाय गोबोरखिया सेस गारहरजोब्बाय नै। इयाव मोनसिगोन खोमा, गलियाबो सिबनो मोनाखै नै, सिबनांगौ दाहाय न' लिरखांनानैसो सिबफैनांसिगोन। गारफैबायमोन लोगोफोर गोबोरखिखौ, जों दा जावखांनानै लांनोसै आरोना, उफाय गैया। सासेनि जावखांबाय खाथियाव गोबोरखिया ओरै दाफैखानाय थाम्फै गोजा बेखौ जावगोन नोङो दने लानानै थांसै लोगोफोर गोबोरखिखौ, हाब्रु गाग्लिनोसै एबार गाग्लिनोसै हाब्रुखौ। नाहरलायोबो आथिंआ खुलुमनो जाजोब्बाय। गाग्लिफेराखै मानसिया।
आया ओमफ्राय सुफ्लिसो गैयाबा खम जाबा फालायगोन नोङो सोरदोनिया गाग्लिगोन नामा गाग्लिबा नोङो मिथिया माथो इदिसो गाग्लिबाय इदिसो गाग्लिबाय इदि गाग्लिबा बोरै गाग्लिनांगौ जाखो जावनांगौ गाग्लिना होलाय गाहायसो गाग्लिना होलाय जाबाय रोगाना होआखै Tuli hari fai. Kuda layo nung kayo video. Macam kahayam yang dia. Nengka lagi mikir siapa lagi? Hai. नै हाब्रुखौ गाग्लिखांबाय आरोना लोगोफोर एबार लिरनोसै नैबे उसुंफोरखौनो लिरगोन आरोना उसुंफोरखौ गाज्रि जाजोब्बाय जोंना ओंखाम संग्रा न'खौ लिरगोन आरोना ओंखाम संग्राखौल' लिरगोन माखासेखौ लिरनांखाया लोगोफोरनो दांजेनबाय नै सासेया बेना उसुंखौ लिरजोबनांगौ आंना थारा न' सिंनिखौ लिरगोन आंहा ओमफ्राय नैबेयो उसुंखौ लिरजोबगोन आरोना लिरजेनबाय लोगोफोर नै लिरनांगौ आरोना सासे नायगासिनो नै सासे दायो जों न'खौ लिरखांबाय लोगोफोर ओमफ्रायो न'खौ लिरखांनानै गलि सिबफैदोंमोन गलि सिबखांबाय ओमफ्रायो दुगैहैनोसै आरोना दुगैखांनानै ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंनि भिडिअ' गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबा जाबाय मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक शेयार खालामना हो लोगोफोर उननि भिडिअ' लोगो मोनसिगोन बाय बाय